बे जाहैबाय फार्स्ट टाइम जेलनिफ्राय सहि होजोबनायनि गनायनि माने सहि होजोबनाय एटम गावनाय आरोखि बियो ओमफ्राय आरो बिनि बम गावनायनि खारनाबो बिनोखा जे सुन्दारि दुलिगाव गामियावहाय एनडिएफबिनिफ्राय एकदम फासि जानायनि माबा जादोंमोन केस जादोंमोन बियो ओमफ्राय दा बे केसबो जोब्बाय फासि अर्डाराबो गैला दाखालि हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोना फासि जाया बिदि होनना बुंदोंमोना थारैनो जामारासै केसबो उइद्र जाबाय दा फासिनिफ्राय गबोबाय बेनि थाखाय इन्टारेस्ट खुसिजोंनो गामिनि रायजोफ्रा माने बम गावदों आरोखि बियो खुसि माने 15 बोसोरसो जेलाव थादोंमोन दा फैयै फैयै दिनैहाय दुलिगाव दंफैयो ओमफ्राय दा जाबावगोन मजेदार नायलांबाय था थाफाबाय था आखायाव गोबाव लाखादों नै दासो जादों बोरो हनै सासे गिनानै बहा थाखुमादों खोमसियाव हनै गुलिखौ गिबावो बियो बा गोलाव खानो दांनाया दैयावसो द्रुम गोग्लैबाय नामा रा नुबाय दा बे माने दिनैहाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय केसबो जोब्बाय ओमफ्राय आरो बे जाहैबाय जेलनिफ्राय थल्ल' बारग'नायनि माने सहि थहि गासैबो होजोब्बाय नालाय दा न'आव सफैसिगोन दुलिगावआवहाय दङ आरोखि दा नै होबावबाय बा दैयावसो गोग्लैखोना माखोब्रा जालाखौ होख्लायनांगौलै होबाब दासो जादों फख्रियाव नै बेयो कन्टिनिउ जालांगासिनो थासिगोन बियो ना मा मा नोङो सोमदोन आंनाव गिनाय सोदोबानो गैफेरा गिनाय सोदोबानो गैया दुलिगावआव नों मानो फैदों नोंना जाथि बंस'आनो दङ ना लोगोआनो दङ ना बाय बाहागियानो दङ बाय बाहागि माने जेसेबां बर'फोर दं बेनो गासैबो बाय बाहागि दा मोनसे बर' न'खरा बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै रंजानो थांगासिनो दङ जाय बर' फिसाया दिनै थैनायजों समानमोन थैबायखौनो हमनानै लादोंमोन जाय माने जोबथेसालियाव फासिनि अर्डार जानानै थाबायमोन फासि जानानै बे थैबायमोन बर' माने बिमा बिफा रावबो बिदा फंबाय रावबो नुलेमोन नैबे जागौमोन नाथाय बियो दिनै केसआ उइथड्र जानानै आलो गोजोनै न'आव फैगासिनो दं दा गासै बर' हारिनि थाखाय बे रंजानायनि खौरां सोरबा सासेनिल' नङा बासायनो हाबाय बे थेंक इउ